खुलुमबाय बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों बयनोबो गाहाम अनसायनाय फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समावहाय आङो मोनसे बिसयनि सायाव जोङो सोलोंनो हास्थायनि आं बुंनो हास्थायदों बे जाहैबाय संसाराव मानसिया संसाराव आं आरो नों बेसेबां मोननांगौ दङ। संसाराव नों आरो आं बेसेबां मोननांगौ दङ बेनि सायाव जोङो एसे सोलोङो। बाइबेलाव सासे बिराद गिदिर मानसि दंमोन। जोंनि गोथार बाइबेलावहाय बिनि बोसोनखौ जों मोननो हायो बोसोन बिजाबाव। आरो बे मानसिनि मुङानो जाहैबाय सल'मन। बियो बयनिख्रुइबो देरसिन गियानि मानसिमोन आरो बियो बयनिख्रुइबो देरसिन मूर्ख मानसिमोन। बियो गियाननिबो हजस्र गियाननिबो बिहा एक्सपिरियेन्स दंमोन आरो बियो बयनिख्रुइबो बांसिन मूर्खनि एक्सपिरियेन्सबो दंमोन बिहा। बेबादि बे सल'मन राजानाव बेबादि मोनसे गियान दंमोन आरो बिनि गियाना इसोरजों होजानायमोन। बिनि गियाना इसोरजों होजानायमोन, इसोरजों माने गिफ्ट होजानायमोन। दा बियो गावनि बोसोन बिजाबावहाय 12 अध्यायनि 14 पदआव बुंदों, जों फरायनि। नोंनि मोनगोन बिथाया नोंनि रायनाय आरो मावनायनि सायावनो। नोंनि मावनाय बादिल' नोङो मोनगोन। प्रेज द लर्ड। हालेलुया। बे समावहाय जोंनि गोथार बाइबेलावहाय सल'मननि बोसोनाव जों मोनबाय। जोङो संसाराव जोंनि मावनाया, जोंनि मावनाय, जोंनि रायनाय, जोंनि थाबायनाय बेखिनिनि सायावनो जोंनि मोननांगौ बिथाया सोनारो। नोंनि मावनाय बादिल' नोङो मोनो। सल'मन राजाया बेखौ स्पष्ट जोंनो फोरोंदों। अनलायग्राफोर, आं बिनि सायावहाय मोननैसो रेफारेन्सनि गेजेरजों, मोननैसो पइन्टनि गेजेरजों आं बुंनो हास्थायदों। बे जाहैबाय, जोङो संसाराव मानसिया थांनानै थानो थाखाय जों मावनानै जायो। खेथि खालामग्राफ्रा खेथि आबाद मावनानै जायो। बेनिफ्राय बिजनेस खालामग्राफ्रा बिजनेस मावनानै जायो। साख्रियालफ्रा, सार्भिसमेनफ्रा सार्भिसनि गेजेरजों गावनि न'खरफोरखौ फोथाङो। आबादारिफ्रा आबाद मावनायजों मोनसे दुब्लियावहाय, मोनसे दब्लायसे हायावहाय मा गायोब्ला आबादा जागोन, मा गायोबा आबादा जागोन, आरो बियो बे आबादखौ मोनसे कल्पनानि गेजेरजों आबादखौ मावैनि सिगां बेवहाय दब्लायसे हायाव बानलु गायोब्ला आङो बेबादि हाखौ फोसाबनांगोन आरो आं बेबादि हासार होनांगोन आरो आं बेबादि बेरा दुमनांगोन। बेनिफ्राय आङो सामदांनानै होगोन, हाग्रा फुनानै होगोन। जेब्लानाखि 3 मास जागोन अब्ला आं बेनि बिथाइखौ मोनगोन। हालौग्रा, मावग्रा आबादारिया आबादनि बिथाइखौ मोनो आरो बे बाजाराव लांनानै बे गोबां थाखाबो आरजिनो हायो। आरजिनानै बियो गावनि न'खरखौ बे आबादनि गेजेरजोंनो उन्नति खालामनो हायो। बेबादि संसाराव नुनो मोननाय खामानि मावनायनि गेजेरजों जोङो जोंनि मावनायनि बिथाइफोरखौ मोनो। थिग बेबादिनो जोंनि रायनाय, जोंनि थाबायनाय
नोंनि बाथ्रा नोंनि खामानि मावनाय बेजोंनो जों मानसिफोरखौ मोजां आरो गाज्रिखौ इसोरा सिनायो। मोजांनि सायाव इसोरा बोर होयो। मोजांनि सायाव इसोरा नोंनि हाबा मावनाय, नोंनि बिजनेस मावनाय, नोंनि आबाद मावनाय बेवहाय इसोरा हाजासे नोजोर होयो आरो दिथा खालामो। बियो बोर होना होयो। बिनि उनाव जोङो बाथ्रानि खामानि मावनाय। बाथ्रा बेबादि खामानि मावो अनलायग्राफोर। जोङो आंनि सोरबा सासे एगेन्स्ट मानसिफोरखौ, नोंनि एगेन्स्ट मानसिखौ नोङो हिंसा जायोब्ला नों बेखौ सावहोयो। मानसिफ्रा सावहोयो। गावनि बिसारुखौ मानसिफ्रा सावहोयो। बे सावहैनाय बाथ्राया सासे मानसिखौ गावनि बिसारुखौ गाज्रि मोननानै बेखौ बुंबाय, नोङो थैनांगौ। बे बाथ्राखौ जेब्ला बुंगोन, बे बाथ्राया नोंनि खुगानिफ्रायसो ओंखारगोन। जेब्ला नोंनि खुगानिफ्राय ओंखारगोन, बे बाथ्राया खामानि मावनो नागिरहैगोन। अब्ला बेयो जे मानसि नोंनि बिसारु बेनि मोदोमाव हाबहैनो सेस्था खालामो। नाथाय बै मानसिनियाव दायानो गैया। बेयाव दायानो गैया, गोरोन्थियानो गैया। बेनिखायनो बियो बेनाव हाबनो हायैखाय, बे बाथ्राया बेनाव हाबनो हायैखाय बियो जायगा नागिरै उफाय गैयैयाव आं जे जायगानिफ्राय फैदों आं बे जायगायाव थांफिननांसिगोन होननानै बेबादि बिरबायनानैहाय नोंनि खुगायावनो, नोंनियावनो बे हाबफैफिनो। आरो जेब्लानाखि जोंनियाव हाबहैफिनगोन बा नोंथांनो हाबहैफिनगोन, अब्ला बियो गाज्रि महर लागोन। बे हाबफैफिनोब्ला नोंनियाव बे गाज्रि महर लागोन। बे अभिशापआ, सावहैनाया नोंनियावसो उल्था नांनोबो हागौ। दा बेखौनो सल'मन राजाया गावनि बिजाबनि गेजेरजों फोरमायदों। बोसोन बिजाबनि 26 अध्याय 2 पदआव बुंदों। फरायनानै खोनासंनि। साव होजाब्लाबो सावा नोंनि नङा, बेफोरो खुलि गैजाथारै बिरबायग्रा दाउसेनफोर बादिसो। नै सल'मन राजाया बेनि बिराद मोजां एक्सपिरियेन्सनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंदों। साव होयोब्ला बेयो खुलि गैयै दाउसेन बादि बिरबायै जायगा गैयैखाय बियो गावनियावनो फैफिनो। बेबादि उरायबायो। बेनिखायनो बाथ्रानि मावनाय दङ। बे बाथ्रानि मावनायजोंनो औआ औ, नंखाया नंखाय, नंगौआ नंगौ, नङाब्ला नङा। जों साफ्रोमबो खृष्टियानफ्रा, इसोरखौ मोननाय मानसिफ्रा बाथ्रानि रायनायाव साबधान जाथारनांगोन। बाथ्रानि बुंनायाव साबधान जाथारनांगोन। अब्लासो नोंनि मोननांगौ बिथाइखौ नोंनि सायाव इसोरा, आंनि सायाव इसोरा आग्लाय बेग्लाय होगोन। बेनिखायनो जों खृष्टियानफोरनि मोननांगौ, आरो जों खृष्टियानफोरनि इसोरनिफ्राय मोननांगौ बिथाइया नोंनि रायनाय, नोंनि थाबायनाय, नोंनि सोलिनायनि सायावसो सोनारो अननायग्राफोर। बेनिखायनो नोङो बेसेबांखि मावा मानो नों इसेबांखौनो मोनगोन। इसेबांखिनि नोङो इसोरखौ फोथायबाय, नोङो रायबाय, थाबायबाय, नोंनि गासैबो हान्थिनाय लामाफोराव इसोरा नोंजों लोगोसे थागोन। बेनिखायनो सल'मन राजाया जोंखौ बुंदों, नोंनि मोननांगौ बिथाइया नोंनि रायनाय थाबायनायनि सायावनो सोनारो। आरो नोङो
नोंनि मावनाय बादिल' इसोरनिफ्राय बोरखौ मोनगोन। सासे आबादारिया गावनि आबाद मावनाया जेसेबां गुवार मावदों बे एसेबां गुवारनि बिबांखौ मोनो बादि नोंनि ख्रिस्टियान लाइफआवबो जों ख्रिस्टियान सुबुंफोरनि सायावबो इसोरा रायनाय थाबायनाय गासैयावबो दिथा होनानै गासैयावबो नोजोर होनानैसो जोंनि सायाव इसोरा गावनि बोरखौ आग्लाय बिग्लाय होगोन। बेनिखायनो जोंनि रायनाय, जोंनि थाबायनाय, जोंनि गासैबो इसोरनियाव हामजाथाव आरो मानसिनियाव हामजाथाव, गासैबो बिथिङाव माने हामजाथाव जाथारनांगोन। अब्लासो जोंखौ बुंगोन बिसोरो इसोरनि बिसाफोर सायख'जानाय ख्रिस्टियानफोर होननानै। बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो होथों इसोरा जोंनि गासै न'खरफोराव आरो गासै सोलिनायफोराव, रायनाय थाबायनायफ्राव इसोरा जोंनो थुलुंगा होथों। जिसुनि मुङै आमेन। गोजोन्थों।